रायलाय होनदां एसे इन्जय रायलाय। रायलायजायालै सथि मायाव ओरैनो ग्रुपआव नुजोबखायो गासैबो बिदि इन्टारटेनमेन्ट रायलायजायालै गाज्रि गाज्रि रायलायनाङाब्रा इन्टारेस्ट रायलाय इन्टारटेनमेन्टनि। नोंरो मादै सनालाय ओइ नोगोर हाबगोन। होमबाथ' सापर्ट मोनगोन दा बिदि मोजां रायलायना हगारबासो। गाज्रि रायलायना हगारबालाय अबाव मानसि गाज्रि सोलोंगोन माथो। हगारला मानसिफोरा मा होनोथ'। बयबो गाज्रिसो होनगोन माथो। मेगनानो फेरायब्ला गोसोआ माथो। बिदि मेथाइ खन आं हगारना मोजां जागोन। आंनि इउटुब चेनेलखौ नायबाय थायो होमबा नों? औ आं नायबाय थायोथ' नोंनि इउटुब चेनेलखौ। ओमफ्राय साबस्क्राइब खालामाखै? खालामाहां। लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामब्रा नाइस खोनाबाय। खालामगोनहाय र' खालामगोन आगै। सापर्ट आंखौ खालाम। खालामगोन आंजों फल'वार्स जाग्रोदो होननासो खालामगोन। दे नोंजों इन्सटाग्रामाव? दे इन्टारटेनमेन्ट एसे रायलायहर आं रायलायनांगौ मा इन्टारटेनमेन्ट। फेमास जागोन ना इउटुबाव होमबाना नोंनिखौबो प्रमसन खालामना होगोन आङो नोंनि आइडिखौ आंनि माबायाव कमिउनिटियाव हगारना होगोन आं। देनोसै ना देया? खोनायाखै? जायो। नोंखौ प्रमसन खालामना होगोन आं नोंनि माबाया चेनेला देरदोंबा। आङो एसे नांबावगौना दाबो माबा सानदों आङो। मा नांबावगौ? 100 700 खालामहैल' थाङो। 1K 700K 7 लाख K मा जानांगौरा। 700 थांबायानो? 1K थाङाखै? 1K थांबाय। मा हगारो जेनेबा रिल्स बानायो ना मायो? रिल्स हगारो आं। मोजाङानो दे। गाबनायनिल' हगारखायो आं नायनो। माने जेनेबा माबाफोरखौ माइ गायनाय मानाय? माइ गायथ'वाखै नालाय गायनायखौ हगारगोन ओमफ्राय दुब्लि बारियाव बोरै लांगोन माबा गैया गारा सिस्टेम गैया गारा। माबा लांब्रा माबायाव प्लास्टिकआव सोदो प्लास्टिकआव सोनानै। प्लास्टिकआव सोनानै बारा दिन्दांनो लानोनो जायगाखौनो मोना आङो बेरायलांबा मबाइलखौनो लाफाया आङो। सासे गथ'फोरखौबा नोंनि लोगोखौ लाहोदोब्रा साफायदो। जों सानै रायलायनायखौ हगारनोसैसो आं। हगारा आङो। हगारसै। न' फंबाय न'। दहाय रायलायनाया हगारगोन आं दा रायलायनाय नङा। हगारा माला दखौ रायलायखांनाय। दहाय रायलायनायलै दालाय आं दहायनिखौ दानबाय दानियाबो गैया। मालाबा दहाय सोरजोंबा रायलायदोंमोन खोमा। नङा नोंजोंनो। आंजों दासो रायलायगासिनो। बिब'जों रायलायनायखौ हगारनो मोना नामा? बिब'जों रायलायनायखौ हगारनो नामाब्रा सिख्लाफोरजों रायलायनायखौसो हगारनांगौ। नङा। बिदि नङा सना बिदि कन्टेन्ट मोनाखै नुवाखै नोङो? कन्टेन्ट मोनाखै दिनै हगारनो मोनाखै नुवाखै नोङो? होमबाना बावबाबो गोसोखांबानो बेयाव नायफिनबानो नुगोन ना। नों बेसेबां फरायनाय? मा ओंख्रि जानाय? हा? बेसेबां फरायखो नों फंबाय? आंबोलै हालुवासो। हालुवानानै जायाबा उफायनो गैया। लाबोथ' एसेबाबो फरायनानै थादोंना। एसे फरायनायलाय मा खामानि उदायनो ना? दालाय बे इउटुबाव माबा खालामनानै मोनजायाखै नोङो? ना साइनाव उदायो ना फिंगार प्रिन्टआव उदायो एसे फरायनायालाय? दालाय ना साइनाव उदाया? हा? दालाय उदाया? साइनावबो उदायाना। उदायो। माबाखौ कारेन्ट लिरनायखौ खुरुं लिरबा जायाना बे एसे फरायबानो जाया। जोंसो रोङाना जोंसो जेबो। रोङा जागोन माथो अल काम होनलायथारो। मा? माथो रोङाबा वेलकाम होनलायथारो नोंलाय। मानसिफोरनि सोलोंबाय बिदिखौ। नोंनि लोगोखौ प्रेंक खालामोमोनलै नोंनि बे जुनायनि मानिखौ लोगोखौ प्रेंक खालामदोंमोन आं। गैयालै आंहा। बिदिनो इन्टारेस्ट मोजां रायलायनानै प्रेंक खालामगौमोन आरो। गैया। गावस्राथ' जाबाय माबा जाबाय होननानै थगायदोंसो खोमा। नंगौ आं मोजां होनो। र' फंबाय नै माबा हरदोंमोन। औ दे हरदों आब' सोंहरदों। औ दे।